Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै आङो नै पुरा कलेजनि ड्रेस गानबाय आरो ना आब'नि आगोलनि बरमा कलेजनि ड्रेसमोन आरो बियो ओमफ्राय माने दिनै जोङो शूट लागासिनो शर्ट फिल्मनि शूट थ' बेनि थाखायनो आं बे ड्रेसखौ गानदों आरो ना कलेज फरायनाय सिख्ला जागोन थ' दिनै दा शुटिंआव थांसै ओंखारगासिनो जोङो आं ओंखारखांबाय आब'आ नै दाबो जायाखैना थ' आब' ओंखारखांबानो जों थांसै ओमफ्राय नोंथांमोननो आङो दिनै एसे देखायगोन आरो ना जों माबायदिहाय शुटिं लायो ओमफ्राय बिहाइन्ड द सिनफोरखौ माबायदि मा जायो जोंनाथ' जोबोद फानि जाखायो बिहाइन्ड द सिनफोरा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो जों माबायदि शुट खालायो बिदिब्ला थौदो थाबै थाबैनो जाबाय नामा ओमफ्राय थौ होमबा केमेरा स्टेन्डफोरा लादो नै जों शुटिं लकेसनसिम सफैबाय नै सानाव दादालानाव सानाव बानायगोन नोंथांमोना बानायलांबाय थादों ओमफ्राय जों नेबाय थादों ओमफ्राय मादैया दाबो सौफैयाखै मादैया दाबो सौफैयाखै देलायबाय थादों खोमा गोबावथार जाबाय माथो रियेलावसो साफासिन माथो केमेरायाव गोसोमथार नुथारदों गोसोमखालि मा खालामनो नों जेरैखि जाया मानो बे सिख्लाखौ आंनि खालामना होदो दे आं फसायबाय बेखौ जेखि जाया नों जेरैखि जाया मानो बे सिख्लाखौ आंनि खालामना होदो जेरैखि जाया नायग्राफ्रा मा जाखोलै जोब्बाय नोंनिया जोबाखै आरो दंबावो बोरै मोनदों उपेनादाया हामनानै चेनेलखौ साबसक्राइब खालामो बेखौनो गासैबो खावलायबाय इउटुब चेनेलनिफ्राय दिनै जों खालामगासिनो गगा मोननानै जोङो एसे नाजागासिनो आरोखि जाहाथे गासैबो जोंनि नायनानै साक्सेस खालामो बयबो नाय जाते शेयार खालामो गोबां रां रुफा नांगौ थफ्लाबोनानै होजोबदो दे दा खबाया लाखै लाखै रायलायो आरो बे साननै सानथामा दासिमबो फैलिया माथो आरो बे साननै सानथामा दासिमबो फैलिया माथो आरो बे साननै सानथाम आरो बे साननै सानथामा माथो फैलालाय हाथायाव नांनाय आरो बे साननै सानथामा दासिमबो फैलिया माथो आरो बे साननै सानथामा दासिमबो फैलिया माथो आरो माथो बे साननै अखासो हाना होबाय शुटिं लाहांनायावनो आंनो फैसा जोबलांदो 30,000 खोथा गैया थाबैनो ओमफ्राय आधा घन्टायावनो मा जाखोलै खाना होनांसिगोन होनबा इखिबो होयो गोदै रायलायनानै दाखुफोरा बेखायनोथ' खर' जांख्रिदो दानि फैसा होखांनानै एक्सन ओइ बोराय रांफोरखौ लाखांनानै खोथाखौ सोलायनो नाङा जाना बुंदों रां बुंदों दे ओइ बोराय रांफोरखौ लाखांना खोथाखौ सोलायनो दा नाजासै ओइ बोराय रांफोरखौ लाखांनानै खोथाफोरखौ सोलायनो दा नाजासै बोराय रांफोरखौ लानानै खोथाफोरखौ सोलायनो दा नाजासै बेबाय एसे माबा खाव खोलाब्रा केमेरायाव होना सानाला ओइ बोराय रांफोरखौ लानानै खोथाफोरखौ सोलायनो दा नाजासै रेडि एक्सन थाबैनो फैनांगौ
माइक सोलिखौ लाय नोंसोरनि फिसाजोखौ नागिरगासिनो माबोरै फै नोंथाङा जेरावखि थाया मानो सावरायनायनि बिमा माबोरै फैनांगौ दसे समनि उनावनो नोंथांजों जोंनि दाखुनो दंफांसिगोन बेनि थाखाय थियारि जानो थाखाय सावरायनाय बिमाखौ खालामनाय दङ नोंथाङा नागिरगासिनो नोंथांनि फिसाजोखौ थाबैनो लाबोनांगौ नङाबा रेन्सिङा दिनै नोंनि जिउजों थानो फोसावगोन बेखायनो दरालि दुनिया थाबैनो न'निफ्राय ओंखारबोनांगौ जोंहा गावनि आंखाल नाथाय जोबथि आयं बुरै गैदि लिंहरनांगोन माने फन गैयाना आयं बुरैया आया गारमा सानाया बारा जाबाय आंनिया गारमा सानाय थांनाय खेबसे होनैनाय नोङो शुटिंआ सोलिगासिनो मोनालाय लांसै दाबो जोबाखै आरो दासो दासो 20% थांहांदों ओमफ्राय फुरा गारमा सादों जि इसे बेरायनो लादों थेवबो बानायनांगौ जादों ओमफ्राय अखाबो हाना होबाय थादों गेजेर गेजेराव ओमफ्राय बहुद प्रब्लेम जादों आरोना अखा हाबाय थानायखाय आयं आयनो बोरै मोनदों आयं खालि माबाल' होजायो रागा जोंनायल' होजायो माबायदि मोनदों आंनिया नाटकआनो रागा जोंनायल'सो अरिजिनेलाव इदि नङा दे नोंथांमोना इदि साननो नाङा आरोना माबा जानायाव सिखिरि बिमा गदा जानायाव रायहरसो इदि नङा आयंआ जोबोद मोजांसो आरोना अरिजिनेलाव माबायावसो मा होनो नाटकआवसो जोंसो बिदि होदों आरोना डायलगफोरखौ बिदि होनांदों नामा राखिनि नामा मोथाङावबो मोथाङाव जोबोद मोजां नायनानै बुङो नामा खुला खुलि खेबसे लास्ट खालामफिनदो जाबाय दे ओइ बुरि थांनाय नोङो ओरैनो इथिं ओरैनो ओमफ्राय गिदिंना खनसे ओरै गावफिन कबिता ओरै गिदिं दे ओइ बुरि आं खिथिबाय ना नोंखो डिरेक्टर ओइ बुरि खनसे दा गावग्राखै आरो माने लागाव मेंलाय लांबाय बेसेरा खनसे नायग्रो सिगांखै ओमफ्राय उनखि लांफै ओमफ्राय सेकेन्डआवसो गाव ओइ बुरि गावनाय जायाना जायाखै गावनाय मडेला ओइ बेखौनो राहरदे ओरै लाबायना नोङो ओइ बुरि आंनि रखम खालामनाय खेबसे होमबाना बिराद स्टाइल जागोन फिल्म मावलांजागोन ओइ बुरि लाजियो न'नि मानसिफोर नुबा लाजियो ना आखाया थै गोजा जाजोब्बाय बिमा बिमा मा खालामखो आं बिमा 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 खारबाय थायो मानसिफोरा गाबदोबाय मान आं मा खालामखो होननानै केमेरायानो रेडि जायाखै आदैया ब्लाड बिमा साथिं नायदावदो आं दिनै मा खालामखो गाबदोबायमान
केमेरामेना रेडियानो जास्लाबा बाय मान आलाय सिलाय गाबदो होनलाय बाय दुखु नांनाय बायदि आंथु केरायलायनानै बिमा So guys, दिनै shootingनि third day ओमफ्राय सोरनिया ini nama doknya philala जालायगोन होमबा एफा खस्थ' माबा मानसि दोंसोयो न' माने मानसि दोंसोयो खामानि मावनायनिफ्राय लाजिनानै उखा मुखा खेबसे खेबसे बानायदों आरो माबा दख्लायानो फैलाला जाना थालायबायनो आरो लाफिननांसिगोन होनबा जा लाजि लागासिनो दिनै जोबनायबा हामगौमोन दिनैबो जोबनाय नङा आरो गाबोनबो लाबावनांगोन सानब्रैयाव जोबगोन आरोना किबाके आरो भइस डाबिं माबा माबि दंबावो So guys, दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'बाय थेंक इउ सो माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय ओमफ्राय जोंनि बे शर्ट फिल्मखौ जेसे हायो एसे अननाय हो माने लाइक शेयार खालामना हो